खुलुमबाय। Yes, खुलुमबाय। बे समाव जोङो सासे मुंदांखा जिबारि आबादनि मावगिरि मोन 15निख्रुइबो बांसिन इन्टारनेशनेल आरो नेशनेल बान्था मोनगिरि मुंदांखा तेनजिं बड'सा बिथांजों दङ। बिथांजों जोङो माखासे गोनांथार बाथ्रा सावरायनो होननानै फैदों। बिथांजों सावरायनायनि सिगाङावनो जों बिथांखौ गोसो गुवारै जोंनि एसएम निउसआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। Thank you. नंगौ, बर'नि गेजेरावनो सासे हाथरखि बायदि बिथाङा दिनै इन्टारनेशनेल आरो नेशनेल लेभेलाव जोबोरैनो मुंदांखा जानो हानाय जोंनि गेजेराव सासे बिथाङा मोनसे गेदेरथार पार्सनालिटि। दा बिथांजों जोङो दिनै माखासे गोथौ बाथ्रा सावरायगोन। बिथांनि जा मावबोनाय खामानि, बिथाङा बोरै मुंदांखा जादों, बे गासैबो बाथ्राखौ जोङो मिथिनो थाखाय दावगागोन आरो गोदान जेनेरेसननो बिथाङा मा मेसेज होनो नागिरो दिनै जोङो सावरायनायनि गेजेरजों बिथांनिफ्राय मिथिगोन। दा गिबियावनो नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्राखौ जों मिथिनो लुबैगोन जे नोंथांनि जोनोम जायगा, फेमिलि बेकग्राउन्ड आरो नोंथांनि जा सोलोंथाइ बेनि सोमोन्दै एसे। Great. So, my name is Tenzing Bodosa. So, actually I grow up in the small village. So, आं दिमाकुसि खासिबारि गामिनि अदालगुरि डिस्ट्रिक्ट। So, दिमाकुसि खासिबारिया जोंनिया ओरैबायदि मोनसे खासि हाग्रा गेजेरावसोखा गामियानो बिथिं। So, and बे जायगायाव मोनसे समाव मेन साबजेक्टआथ' जों आबादारि गोजाखामोन गामियाव। So, and खोब गोजोनहै रायजो खुंबोदोंमोन आंनि आबौमोन, आइ आफामोन। किन्तु बै समाव बर'नि मुभमेन्ट जानायलाय आन्दलन सृष्टि जाबाय। 1987 बड'लेण्ड मुभमेन्ट जानाय समाव जों खोब उन्दैमोन अब्लानिया। आं क्लास 6आव फरायफुबाय थादोंमोन इंलिस मिडियामाव। बै समावनो माखासे बर'नि बिग्रायारि हान्जाफ्रा मोनफ्रोमबो बिग्रायारि हान्जाफोरा ओंखाम जानाय होननानै जोंनाव फैयोमोन। बयनोबो जों ओंखाम होबोयोमोन। स' बै समाव लासै आर्मिफोरा गेजेर पुलिसफोरा नागिरफैयोमोन जोंनि न'आव। जों उन्दैबा दिनैसिम गोसोआव दङ। बै समावनो साडेनलि जोंनि गेजेराव गोदोत मोनसे माने गिथावना मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जाबोदों आरो बेयाव जोङो गावजों गावनो माखासे माने मिसआन्डारस्टेन्डिं जानायाव जोंनि न'खरनिफ्राय 7 जना माने आनआइडेन्टिफाइड गानमेन जादों। माखासे सिनायनो हायै हाथियार हान्जाफोरा। नोंथांनि न'खरनिफ्रायनो 7 जन जादों। आंनि असे बिदा, बिब', बिनिफ्राय फादारबो थैलांदों बिदिनो। ओमफ्राय आदै, दादै बिसोर गासैबो माखासे सब साइडनिफ्राय माखासे माबा मोनदों जोङो टर्चार मोनदों। स' बै समावनो जोङो मा खालामबाय, मादारा आंखौ गिनानै माने गावनि गोदोनि हा दख्लासेखौ फाननानै फार्स्ट गुवाहाटियाव दैथायहरजेनदों आंखौ। गुवाहाटि बायदि सिटियाव थांनानै जों उन्दै मानसिया मा खामायनो, उन्दै गथ'आ सासे 10 बोसोर बयसनि 10-12 बोसोर। स' बै समाव गुवाहाटि जुरुड तिनिआलि मारिया पाब्लिक स्कुलनि बिगोमा निलि आहमेदनि न'आव फुलाव दै होग्रा, गारि सुग्रा जानानै थाहैदां। 1.5 बोसोरसो खामानि मावबाय। बै बैसोआव ओमफ्राय शिलंआव थाबाय आङो। शिलंआव केटारिंआव मावबाय, टेन्ट हाउसआव मावबाय, बिल्डिं कनस्ट्राक्सन मावबाय। ओमफ्राय शिलंनि लासै टाउननि सिटिनि बारहावाखौ नुबाय। बिनिफ्राय आङो बेंगलराव थांबाय। बेंगलराव एटिबलि, दमलुर, मेडिबिला, मैसुर, बिदिनो मध्य प्रदेश, लासै अन्ध्र प्रदेशआव थांनानै मालयसियान कनस्ट्राक्सन कम्पानियाव जइन जाहैबाय आं। मालयसियाननि कनस्ट्राक्सन कम्पानियाव जइन जानानै बै कम्पानियावनो माखासे अपारेटिं, ड्राइभिं, माखासे मेसिनारि इकुइपमेन्टनि खोथाखौ बै समावनो सोलोंनानै लाबाय आङो। स' लासै सिचुवेसना मानसिफ्रा बुंबाय मा बिटिसि एकवार्ड जाबाय, सान्थि फैबाय बिटिसिआव। माने खोनाबाय, नुबायबो माखासे निउसफोराव जे बड'लेण्ड जाबाय। अब्लानिया 2006नि डिसेम्बरनि 16 थारिखै मोनफैफिनबाय आं। नोंथाङा न'आव फैफिनबाय? न'आव फैफिनबाय। ओमफ्राय 2007आव फार्स्ट टाइम आङो फार्मिं आराम्भ खालामजेनबाय, आबादखौ मावजेनबाय। थ' जोंनि जायगाया बयबो साहा गायनायलाय, बयबो साहा खेथि खालामनायलाय साहानि सोमोन्दै आंबो सोलोंनो लुबैबाय। बे साहाया माबायदि होननानै। बेयाव जे 32टा जातनि जे साहा बिफां दङ बेखौनो सिनायामोन आङो। जे नुनाय समावथ' गासै बिफांखौनो समान नुयो। इट्स लुक लाइक ए ग्रीन अशियान, गोथां हागरफोर बायदिसो नुयो। सानबाय थाबाय आङो। ओमफ्राय स्टाडि खालामबाय। मादार फेक्टरि, सिनियर फार्मारफोरनि खाथियाव थांनानै सोंबाय, इनफरमेसन कालेक्ट खालामबाय। 32टा जातनि साहा बिफां दङ आरो मोनफ्रोमबो बिफाङानो बेलेग मोदोमनाय,
बेलेग बेलेग फ्लेभार बेलेग बेलेग एर'मा बेफोरनि सायाव स्टाडि खालामनानै नार्सारिनिफ्राय आरम्भ खालामनानै आङो बागानखौ गायजेनबाय। नोंथाङा बहा स्टाडि खालामदोंमोन बे जि फार्मिं? माखासे सिनियर फार्मारफोरनिफ्राय इनफरमेसन कालेक्ट खालामबाय आङो। बेयाव लकेल जेमानखिनि जितु उइलियामसन मेगरनि मेनेजार टी प्लान्टार्स, ओमफ्राय गद्रे कम्पानिनि माखासे टाटा कम्पानि जोंनि खाथियाव माखासे ब्रिटिशफोर सेटआप खालामना गालांनाय, इस्ट इन्डिया कम्पानि सेटआप खालामना गालांनाय टी इन्डास्ट्रि दङ। बै इन्डास्ट्रिनि माखासे सिनियर प्लान्टारफोरनिफ्राय इनफरमेसनखौ लाबाय आङो। लाना सिस्टेमेटिक बागानखौ मावबाय। बागानखौ गायनाय समाव आंखौ माखासे एक्सपार्टफोरा केमिकेल फार्टिलाइजार पेस्टिसाइड बाहायनो थाखाय फोरोंबाय। बिसोरो माबायदि रासायनिक हासारखौ बाहायो। जेब्ला रासायनिक हासारखौ आं बाहायो सानबाय आङो जे बेखौथ' एकदम थानो हायै मोनसे हां लानो हायै मोनसे परिबेक जायो जेब्ला पेस्टिसाइड सारो। आरो हासार सारनायनि साननैसोनि उनावथ' बिफाङा खोब मोजां देरबोयो। खिन्थु जेब्ला एम्फौ नाङो बिफाङाव पेस्टिसाइड सारो जोङो, माने थानो हायै मोनसे गोबाल' गोबाल' मोननाय खर' गिदिंनाय मोनसे अनुभब जायो। थ' बै समाव सानबाय थाबाय आङो जे माने मानसिया फुंनि आराम्भनिकखौ साहा कापसेजों खालामो। बे साहाखौ इमान जुदि केमिकेल फार्टिलाइजार पेस्टिसाइड होनानै जुदि जोङो बाहायनानै जों उत्पादन खालामबा बे साहाखौ बोरै जों मानसिनो होजानो, बोरै लोंजानो, बिदि साननानै आङो साहानि केमिकेल फार्टिलाइजार पेस्टिसाइड बाहायनायखौ दोनथ'नानै आङो गुबुन राहा नागिरबाय। गुबुन राहा नागिरनाय समाव बोरैहै आं आबादखौ मावगोन, रावबो गियान होनाय मानसि गैया। अब्लानिया आङो हारसिंनो गोदाव सोराव सेंफु गामिफोराव अरुणाचलफोराव थांबाय, राजा सेंफुनियाव थांबाय आङो। बै समाव बिसोरबो मोजां इनफरमेसन होनो हाया। भारताव प्रथम एवार्ड मोननाय डक्टर एल नारायण रेड्डी, बिनि बयसा 78 इयारमोन, बिनि फार्मावबो थांबाय, बेयावबो मोजां नलेज होनो हाया। थ' लासै माने केनाडानि मोनसे NGO दंमोन फार्टाइल ग्राउन्ड, बिसोरखौबो लिंहरनानै बिसोरनिफ्रायबो बाय माने नलेज कालेक्ट खालामनानै स' बिनि बाहाय इनफरमेसन कालेक्ट खालामबाय। लास्टआव गावनो मोनसे खाजाबाय जे अर्गेनिक आबादखौ माबायदि मावनांगौ। अर्गेनिकनि जि बेसिक कनसेप्टमोन, नोंथाङा बेबायदि माने जोबोद खस्थ' खालामनानै माने कालेक्ट खालामनो गोनां जादोंमोन आरो। बिग चेलेन्जिं रियेलि। दायो अर्गेनिकआ ओरैबायदि जे माने अर्गेनिकनि गियान लानो थाखाय जोंनियाव दासिमबो भारताव मोजां अर्गेनिक ट्रेनिं इनस्टिट्युट बा ट्रेनिं सेन्टार गैया। दासिमबो गैया हल अभार दि भारताव। थ' जिबारि, बर'नि खोथायाथ' आलादा खोथा, बर'आवथ' जिबारि आदबजों मावनाय होननानै बुङो बे अर्गेनिक माबाजों। अर्गेनिकआ ओरैनो गोदोनि आबादारिफोरा जोंनिया मिथिंगा आबादारिमोन, नेचारेल फार्मार। बिसोरो बोथोरनि सायाव सोनारनानै अखा हाबा फसला मोजां मोनबाय, अखा गैयाबा मोजां मोनला। जुदि हायाव जुदि हानि खामानिफोरखौ माखासे हा सिङाव थानाय साहिफ्रासो मावो नालाय, सिंनि हाखौ सायाव, सानिखौ सिङाव, हाखौ गुरै खालामनाय, फ्रु खालामनाय माखासे साहिफ्रासो बिफांनो आदारखौ जगायनो हायो। सिस्टेमानो बिदिखा। स' जोङो अर्गेनिकनि कनसेप्टखौ सोलोंनो थाखाय मोजां ट्रेनिं सेन्टारनि जोंनियाव प्रयजन। आरो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो आं सानो जे मोनसे अर्गेनिक आबाद मावनायनि मोनसे ट्रेनिं सेन्टार नांगौ। आरो फैबाय थानाय समाव जोङो आबादखौ जुदि मोजां जोथोन लानो रोङाबा गोदोद मोनसे समस्यायाव, खायद'नि समस्यायाव गाब्र'हैगोन होननानै आं सानो मानसिया। एन्ड द्याट उइल बि दा सिभियार सिचुवेसन्स फर आस। आरो बेखौ जोङो, आरो बर'फोरा जिबायदि मोजां जायगायाव दासिमबो दङ, जोंनि गामिफोराव, जोंनि जायगायाव हिमालय हाजो बा भुटान हाजोनि गाहायाव बर' गामिफोर दङ। जोंनि गामिफोराव दासिमबो अर्गेनिक आबाद मावनायनि खोब स्कप दङ। आरो जोङो अर्गेनिक प्रडाक्टआ लासैनो ग्लबेलाइज मोनसे प्रडाक्ट। दिनै प्रिथिबियाव बयबो मोजां मानसिफ्रा दिनै अर्गेनिक खायद'खौ नागिरगासिनो दङ। आरो अर्गेनिक उत्पादन खालामोब्ला माने मोजां दामाव जों फाननो हायो मोनफ्रोमबो प्रडाक्टखौ। दिनै आंनि प्रडाक्टखौनो आंहा फिसा मोनसे आं अर्गेनिक आबाद साहाखौ मावखांनायनि उनाव फिसा मोनसे फेक्ट्रि आं सेटआप खालामदों गावनिनो। आइ हेभ ए स्मल अर्गेनिक टि फेक्ट्रि। स' बेयाव आङो गावनि साहाखौ प्रसेस खालामनानै आङो जार्मानि, केनाडा, फ्रान्स, UK, माने ग्लबेलाव आङो बिभिन्न धरननि कान्ट्रियाव आङो एक्सपर्ट खालामहरो। आइ एम एक्सपर्टिं माइ प्रडाक्ट 10 to 15 कान्ट्रिस। सार, बे जायगानिफ्रायनो फरेन कान्ट्रिसफोराव नोंथाङा माने एक्सपर्ट खालामगासिनो दं। सार, आं बिनिफ्रायनो माने जोंनि जायगानिफ्रायनो आङो फार्स्ट 10निफ्राय 15थासिम कान्ट्रियाव आङो एक्सपर्ट खालामहरो। आङो स्मल कुवान्टिटि, गोदोर कुवान्टिटि नङा, जे 5000, 2000, 1000 किल', सोरबा 500 किल', बे एकर्डिं टु डिमान्ड। अब्लाथ' बे जि माने अर्गेनिक जि माने टि बा अर्गेनिक जायखिजाया जोंनि आबाद, बे जोबोद माने इन्टारनेसनेल लेभेलाव नोंथाङा जेरैबायदि बुंदों, बिदिबा जोबोद माने भेलु गोनां नामा? नोंथाङा जेरैबायदि माने साप्लाइ खालामनो हादों। साहाया खोब भेलु गोनां। आंथ' सानबाय थायोमोन जे ब्रिटिशफोरा फैनानै माइ खेथिखौ मानो मावफैयासै।
बेलेग आबाद हाइजें हालदैबोथ' मावनो हायोमोन मानो मावाखै साहाखौ मानो मावखो बिसोरो आंनाव मेलेमाव गेलेबाय थायोमोन सायाव मा दङ होननानै साहाखौ जेब्ला आङो लेबरेटरियाव टेस्ट खालामनानै नायबाय ओरैबायदि मोजां निउट्रिसनेल भेलु दङ सायाव हाइलि जिंक केलसियाम मेगनेसियाम पटेसियाम नै साहानि प्रडाक्टखौ बेखौ नायनो हायो स' बेयाव आङो निउट्रिसनेल लेबरेटरि टेस्ट खालामना नायदोंमोन कार्ब'हाइड्रेट्स दङ प्रटिन दङ फेट्स फाइबार केलसियाम जिंक पटेसियाम सडियाम बेफोरनि मात्राफ्रा निउट्रिसनेल भेलुआ बिराद मोजां स' जोङो साहा कापसे लोङोब्ला 22टा गुनखौ जोङो कापसे सायावनो मोननो हायो गोदो जोंनि मानसिफ्रा साहा खुरैसे लोंनानैनो बा साहा गिलाससे लोंनानैनो फुंनिफ्राय माने सानसे खामानि मावनो हायोमोन नोंथाङा गावनो बेखौ माने माबा खालामो औ लेबरेटरि टेस्ट खालामनानै जोबोद मोजां स' साया आरो ओरैबायदि मोनसे खेथि आबाद जोंनाव खनसे गायनायनि उनाव मिनिमाम 200 बोसोर फसलखौ लानो हायो 200 बोसोर मिनिमाम खनसे गायनायनि उनाव आरो मेक्सिमाम जोङो माने 2000 बोसोरसिम सारभाइभ जायो खनसे गायनायनि उनाव साहा बिफां फांसेया लंजिभिटिया मिनिमाम 200 बोसोर गोजौआव 2000 बोसोरसिम लाखिनो हायो बे खोथाखौ आङो चाइनानि मोनसे टि कम्पानियाव बिसोरनि स्ट्राक्चारखौ माबाखौ 2000 बोसोरनि फुराना दंफांफोरखौ आं भिडिअ'आव नायजोबदों गाव आं प्रेक्टिकेलि नायाखैब्लाबो ओमफ्राय बेखौ मोनसे आंनि साहाखौ जाय निउयर्क सिटिनि इन पार्सुइट टि कम्पानिया बायो सेम बै कम्पानिनि 2000 फुराना बोसोर दंफांनि साहाखौ बियो पार किल' 3.5 लाखि बायो बियो 3.5 लाख आंनिखौ बियो पार किल' माने 1500निफ्राय 4000सिम बायो ओमफ्राय बैसोरनिखौ पार किल' 3.5 लाखसिम बायो आरो बिसोरो स' डिफारेन्सखौ माने देखायदों आरो माने स' सायाव रियेलि साया खोब मोजां आबाद स' बेखौ जोङो बयबो एडप्ट खालामनांगौ आरो साहाजों लोगोसे माखासे कम्बाइनेसन फार्मिं खालामनो हायो जेरै नोङो गलमरिस ब्लेक पाइपार कार्डामाम एन्ड क्ल'भ्स एन्ड गुआभा अल द सिजनेबल क्रप्स केन बि प्लान्ट इन द टी स' सायाव ओरैबायदि नङा जे अकल साहाजों लोगोसे गय खान्थाल थाइजौ गासैखौबो जों उत्पादन सरजाबनानै गायजोबनो हायो मिक्स क्रपिं लगायजोबनानै जों गायनो हायो स्पेस माखासे थायो बिदियाव साहा आबादा माबाफोर माने बिदि हार्म जानाय माने चान्स दं जेबो प्रब्लेम गैया आंनि बागानाव आंनि फार्माव आङो गासै माने दालिम दङ माने गुआभा दङ थाइगिर दङ गासै दंफां लाइफां फिथाइ सामथाइ खान्थाल थाइजौ गासिबो दंजोबो स' साहाजों खोब मोजां कम्बाइनेसन खालामनो हायो मस्ला जातीय बुस्थुफोरखौबो गायनो हायो स' जोङो बेनो जे अर्गेनिकखौ एडप्ट खालामनांगौ आरो अर्गेनिक होनोब्ला जोंनि मानसिया सानबाय थायो जे मुलि होआबानो हासार होआबानो अर्गेनिक बे मुलि हासार होयो आरो गोबोर होनायानो अर्गेनिक सानो अर्गेनिकआ बेनो जे जोङो माखासे बिफांफोराव जिंक डिफिसियेन्सि केलसियाम डिफिसियेन्सि मेगनेसियाम आयरन पटेसियाम बेफोर डिफिसियेन्सिखौ जोङो स्टाडि खालामनानै सलुसन खालामनांगोन फांगिसाइड सलुसन खालामनांगोन सयल मेनेजमेन्ट खालामनांगोन प्लान्ट मेनेजमेन्ट वाटार मेनेजमेन्ट जोङो अर्गेनिकआव मोनफ्रोमबो सलुसन जों दिहुनना लानो हानांगोन स' बेनि राहा दङ उपाय दङ स' बेनो अर्गेनिक आबाद स' अर्गेनिक होनोब्ला जोङो नेचारेल गारना दोननाया अर्गेनिक नङा अर्गेनिकआव जोङो मोनफ्रोम सलुसन खालामनांगोन माने नोंथाङा बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों नामा जे साइन्टिफिकेलि जों अर्गेनिक खालामबाबो साइन्टिफिकेलि खालामनांगोन माखासे बेलायाव जोङो लेबरेटरियाव माने टेस्ट खालामनांगोन जोङो माबानांगौ आरो सब हायावनो अर्गेनिक जाया जि हायाव नोङो DDT बाहायबाय 40 बोसोर DDTआ हायाव थायो जि हायाव नोङो फुरादन बाहायबाय केमिकेलखौ बियो 20 बोसोरसिम 20-25 बोसोरसिम हायाव थायो इउरिया बाहायोबा माने मथा मथि 60निफ्राय 70 दिनसो बे खायद'खौ जानाङा खनसे इउरिया होखांनायनि उनाव आरो स' बेफोरबायदिनो थाइडेन बा डिसिस पेस्टिसाइडखौ बेफोरखौ स्प्रे खालामखांनायनि उनाव जोङो बिफाङाव स्प्रे खालामखांनायनि उनाव प्राय 10-15 दिननि उनावसो बे खायद'खौ जों जानो हायो खिन्थु मानसिफ्रा मा खालामबाय थादों दिनै पेस्टिसाइडखौ सारखांनायनि उनाव सानथाम सानब्रैनि उनावनो फसलखौ खानानै बाजाराव फानहैदों जायनि कारनाव बे रेसिय'आ बाजाराव थांबाय बाजारनिफ्राय न'आव फैबाय न'आव गासैबो जोङो ज'नो फेमिलियाव जि खायद' जों ग्रहन खालामबाय थादों सानफ्रोमबो जों पयजन जागासिनो दङ स्ल' पयजनिं जाबाय थादों सरि स्ल' पयजनिं जाबाय थादों दायो स' बेफोरनिफ्राय हेल्थ कनसियास जानांगौ जोङो खोब एलार्ट जानांगौ बाजाराव जोङो मना लानानै बाजार खालामनो थांबा जोङो 10 बार साननांगौ जे बे आबादखौ सोर खेथि खालामदों सोर मावदों आरो मा होनानै उत्पादन खालामदों न'आव लाबोखांनायनि उनाव जोङो माने स्ल' पयजनिं जोंनियाव जाहाथे जाया बेफोरखौ खोब एलार्ट जानांगौ जायनि थाखाय जोंनियाव गिदिर गिदिर बेरामफोरा साग्लोबगासिनो दङ जागासिनो दङ दा बे समाव जोङो जोंनि सासे मुंदांखा
आबादगिरि जिबारि आबाद मावगिरि बिथांजों गोबां बाथ्रा सावरायगासिनो दङ बिथाङा खोब गोथौयै जोबोद गोनांथार बाथ्राफोरखौ बुंलांगासिनो दङ अर्गेनिकनि जि माने कनसेप्ट जों माखासे समाव क्लियार नङामोन बिथाङा बिनि जा क्लियारिफिकेसन बेखौबो होदों आरो जोंनियाव जि माने हेल्थ कनसियासनेस बेयो माने बोरै जानांगौ आरो जों जे सानफ्रोमबो माने पयजन जागासिनो दङ बेनिफ्राय बोरै सांग्रां जानांगौ बे बाथ्राखौ बिथाङा बे समाव जोंनो फोरमायलांगासिनो दङ बिथांजों जों गोबां बाथ्रा सावरायगोन Right now, we are discussing about the tea plantation. We have a special guest, Mr. Tenzing Bodusa, and he has been explaining the very important facts about the organic tea. Anyway, जोङो मोनसे बाथ्रा बे समाव नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन नोंथाङा बे समाव बेसेबां बिगा आबाद खालामगासिनो दङ अर्गेनिक जा माने सा ग्रेट अर्गेनिकआथ' आङो प्रथम आङो 1 हेक्टर हायाव गायजेनदोंमोन अर्गेनिक आबादखौ ओमफ्राय 1 हेक्टरनिफ्राय दिनै आङो 150 बिगा कमप्लिट जाबाय 150 बिगा जाबाय दायो ओमफ्राय आङो एक्सटेनसन एरिया दङ आंनाव एक्सटेनसन एरिया प्राय 300-400 बिगासो दङ आरो आसे फरेस्ट लेन्ड हिसाबै अन फरेस्ट आङो क्रिएट खालामदों गावनि बागानावनो जाहाथे आंनि बागाना वर्ल्डआव फार्स्ट एलिफेन्ट फ्रेन्डलि सार्टिफाइड मोनदों बेखौ माने आमेरिकानिफ्राय होदों इट इज ए हिउज सक्सेस बेयो आङो गावनि बागानाव जेब्ला आङो जेबो केमिकेल फार्टिलाइजार पेस्टिसाइड बाहाया नालाय हाग्रानिफ्राय माखासे मैदेर दावराइ मै अमा जिब जुनारफोरा फैनानै माने खोब हेपि मोनसे आनन्द खालामफैयो आरो आंबो बिसोरनि मैदेर फिसाफोरा जेब्ला गेलेयो बागानाव माने बागानाव फैनानै बेरायफैयो स' बिसोरखौ नुनानै आंबो खोब गोजोननाय मोनसे अनुभब मोनो स' बिसोर दंफांफोरखौ सेफायो फांसे फांनै माखासे दंफांफोरखौ सेफायो बिसोरो थेवब्लाबो आं सानो मा जे जों बिसोरनि थाखायबो गायनांगौ जों बिसोरखौ सानना बिसोरखौ लानानैबो जोङो खामानि मावनांगौ आरो जों बिसोरनि थाखायबो जोङो जायगा होनांगौ होननानै आं सानो आरो आंनि जायगायावनो आङो बिसोरखौ नायनो थाखाय मोनसे दंफांनि न' बनायदों आङो जायखौ बुङो ट्री हाउस स' ट्री हाउस बिगेस्ट ट्री हाउस होनना बुंनांगोन बहुत माने मोनथाम केबिन थानाय मोनथाम प्राइभेट रुम प्लास लेट्रिन बाथरुम वाशरुम थाखानाय बेबायदि आं ट्री हाउस क्रिएट खालामदों आरो बेजों लोगोसे रेस्टुरेन्ट बनायदों बे ट्री हाउसजों लोगोसे रेस्टुरेन्टबो दङ आरो फिसा फिसा बेलेग कटेजबो दङ स' बेयाव फैनानै जाहाथे मानसिफ्रा नेचारेल लाइफ मोनसे अनुभब खालामो जे लासै लासै मानसिफ्रा जिथु कंक्रिट लाइफखौ एक्सेप्ट खालामबाय थादों नेचारेल लाइफखौ टुरिस्ट प्लेस दिनैसिम आंनि जायगायाव फ्रान्सनि जार्मान इटालि जापान USA केनाडा प्राय माने 50-60थासो कान्ट्रिनि मानसि फैखांबाय दासिमबो आरो फैबायनो थादों स' आरो जोंनि लकेल भिजिटरफोरा मालाबा 200 जन 150 जननिफ्राय लानानै 1000सिम जायो सिजनाव डिसेम्बर जानुवारियावथ' थांनाय बोसोराव 1500-1600 मानसि जादोंमोन माउन्टेन ट्रेकिं खालामनो हायो वाटारफल दङ आरो माने जिब जुनारनि मोनसे एक्सपिरियेन्स लानो हायो आरो थानानै जंगल लाइफ मोनसे एक्सपिरियेन्स आरो मोनसे स' खोब हेपि मोनसे आरो भारतनि अकल इन्टारनेसनेल नङा भारतनिफ्रायबो माखासे स्टेटनि मानसि फैयो मुम्बाइ दिल्ली गेजेरावथ' गासै थांनाय नै साननैसोनि गेजेराव फ्रान्सनि दंमोन ब्राजिलनि दंमोन लोगोसे मुम्बाइनि केन्सार हस्पिटालनि गासै टिम फैदोंमोन मेडिकेल टिम बिसिम बेरायनो फैदों बिसोरो स' बेफोरबायदिनो बहुत माने मोजां नाङो जे बाहेरनि मानसिफ्रा फैनानै नेचारेल लाइफ अनुभब खालामो स' जोंनि जेमानखिनि बर' रायजोनि भुटान बर्डारनि हा हु दङ बेफोरखौ टुरिजिमाव कनभार्ट खालामनांगौ टुरिस्ट होनोब्ला जे जोङो काजिरंगा बा मानास अरां बा जोंनि माने माबाल' नङा दिनै टुरिजिमा बहुत साबजेक्टआव फैयो सोरबा बर'नि कालचार एक्टिभिटिस खालामनो थाखाय फैयो बड' भिलेज नायनो आरो बड'नि हेन्डिक्राफ्ट बेम्बु आर्टिसियान जायफ्रा औवानि आइजें बानायनो नायनो फैयो आरो माखासे जोङो अर्गेनिक फार्मखौ नायनो फैयो स' जेमान भुटान बर्डारनि गाहायाव थानाय जोंनि हा हु दङ बेखौ जोङो अर्गेनिकआव थांनानै आरो बेखौ टुरिजिमाव कनभार्ट खालामनांगौ जोङो टुरिजिमखौ एट्रेक्ट खालामनो थाखाय जोङो माने बेम्बु फरेस्ट क्रिएट खालामनो हायो आं रिसेन्टलि आंनि प्रजेक्ट बियो बेम्बु फरेस्ट जोङो बेम्बु फरेस्ट बनायनो हायो जोङो फार्न फरेस्ट जों बनायनो हायो दिंखियानि हाग्रा जोङो दिंखिया हाग्रा बनायनो हायो ओमफ्राय बार्ड एट्रेक्सन बार्ड फ्रेन्डलि स' एनिमेल फ्रेन्डलि स' बिदि जोङो फरेस्ट क्रिएट खालामनो हायो टुरिजिम एट्रेक्ट खालामनो थाखाय बेबो खोब मोजां मोनसे कनसेप्ट
स' बे कनसेप्टआव लानानै खामानि मावोबा जोङो साक्सेस जानो हायो आरो जोङो साननांगौ जे गोथौयै जेमानखिनि जोङो बर' रायजोआव प्रडाक्ट उत्पादन जायो मोनफ्रोमबो प्रडाक्टफोरखौ जोङो पेकेजिं खालामनानै जोङो फाननो रोङियासो जोंनि दुर्बलता जोङो मिथिगौ जे जोंनि जायगायाव मोजां खायद बर'फोरा मोजां खायद जाग्रा मोजां लोंग्रा मोजां जाग्रा मोजां थाग्राखा गोदोनिफ्रायनो नेचारजों खोब क्ल'ज आरो बेफोरो खोब हाइजेनिक प्रडाक्टस स' आङो आंनि न'आव आलासि फैनाय समावनो आङो मोनसे माने खोब लाजिनाय फैदोंमोन जे फार्स्ट जेब्ला 2008आव आंनि न'आव फरेननि मानसि फैदों स' इंलेन्डनि टिम फैनाय समाव मा जाहोगोन मा थागोन मोनसे साननाय फैदोंमोन आङो स' फुङाव आसे ब्रेकफास्ट हिसाबै आङो बे औवा हासुङाव सावनाय फिथा सुङा फिथा होबाय गाइखेर गिलासे गिलासे होदों आङो थालिर होदों ओमफ्राय बिदै दाउदै रुनानै होदों बे थिंख्लि फिथा बे लावदुम फिथा होननानै बुङो न'आव बानायना होदों स' बै समाव आङो बिसोरखौ बुंदों जे आसे ब्रेकफास्ट नोंसोरनो फुङावनि जानाय खायद हिसाबै बर' हिसाबै जों बेखौनो गथायनानै होबाय जाखांनायनि उनाव सोंदों आङो नोंसोर बोरै मोनखौ होनानै लास्टआव बिसोर रिप्लाइ होबाय मा 5 स्टार हटेलावबो बिदि खायदखौ मोनजाया होननानै बुंदों स' आंनि सायाव मोनसे मोजां मोनसे फिल फैबाय जे नंगौ जोंनियाव माने जोंनि खायदखौ जोङो होनो मोनसे लाजिनाय मोनसे भाब दङ बे भाबा थानाङा जोंनाव आरो दिनै जोंनि मोनफ्रोमबो प्रडाक्टनो जोङो पेकेजिं खालामना फाननांगौ मडार्नेट खालामनांगौ आरो आङो आंनि गावनि न'आवनो माने ग्राउन्ड फ्ल'राव नैबे जायगायावनो आङो ग्राउन्ड फ्ल'राव मोनसे अर्गेनिक सुपार मार्केट डिसेम्बर माहानि गेजेराव बा डिसेम्बर जानुवारिनि गेजेरावनो आङो अपेनिं खालामगोन बेयाव गासै प्रडाक्ट थागोन जेरै बर'नि गासै दानाय प्रडाक्टफोरा थागोन माने गाननाय जोमनाय प्लास नोङो जानाय खायदफोर थागोन साहायाथ' थाखाबाय सिटिसि कफि बा अर्गेनिक ग्रिन टि बेफोर थागोन ओमफ्राय माइरङाव रेड राइस ब्लेक राइस सेन्टेड राइस चुंचुं खामति राधे जिमानखिनि जोंनि माने गोदोनि माइरंफोर दङ मोजां मोजां बेफोरखौ मोननो हागोन आरो माखासे ड्राइ खालामनाय गोरान बुस्थुफोर थागोन जेरै नोङो माने मुला गोरान ओमफ्राय खुमब्रा गोरान बे नारजि गोरान बेफोर गोरान जाथिय बुस्थुफोरबो पेकेजिं खालामनाय जागोन आरो बेजों लोगोसे ना गोरानाथ' खोब मोजां ना जोङो माने बाथोन जानाय मानायाव खोब बाहायो जोङो आरो ना गोरानखौ स्पेसियलिस्ट पेकेजिं खालामगोन जे मोजां हाइजेनिक पेकेजिं नोंथांनि बेयावनो मोनगोन आङो जिथु अर्गेनिक सुपार मार्केट बे आंनि ज' बर' रायजोनि गेजेराव आरो इण्डियानि गेजेराव हयथ' फार्स्ट अर्गेनिक सुपार मार्केट बेनो जागोन जोबोद मोजां बाथ्रा बुंदों बिथाङा बै समाव जे बिथाङा गावनि जा न'आवनो गावनि जायगायावनो अर्थात डिमाकुसियाव अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसियाव बिथाङा स्मल सुपार मार्केट खालामनो थांगासिनो दङ जेराव जोङो माखासे जोंनि जा ट्रेडिसनेल फुड आरो माखासे जों बेसादफोरखौ पेकेजिं मोनगोन जोबोद गोजोनथाव बाथ्रा रायजो राजा बिथांमोनखौ आङो फैनो थाखाय खावलायगोन बिथांनियाव शेयार खालामनो थाखाय बायनो थाखाय आङो खावलायगोन जोबोद मोजां रादाब बिथाङा जोंनो होदों दा बे समाव आं मोनसे सोंथि बिथांनिसिम सोंनो नागिरदों बिथाङा जितु 150 बिघास माने आबाद खालामगासिनो दङ बिथाङा बेयाव बेसेसो माने इमप्लयमेन्ट माने लाखिनानै दोनदों खामानि मावनाय हिसाबै आंहा ओरैनो नियार एबाउट 40-50सो एमप्लय दङ आंनाव खामानि मावग्रा बिसोरो माखासेया टेम्परारि वार्कार आरो सिजनाव मालाबा बाराबो लाखिनाय जायो आङो 70-80बो जायो इट डिपेन्ड अन दा क्रप्स हार्भेस्टिं टाइमनि सायाव सोनारो हार्भेस्टिंनि सायाव आरो दायो माने टुरिजम सेक्टरावबो दङ ओमफ्राय टुरिजमखौ जोङो ओरैबायदि जे जोङो जिथु हारसिं मावनो हाया नालाय जास्ट माबाखौ बे इक' टुरिजम पार्टखौ आन्था जोङो सानैजों फ्रेन्डलि खामानि मावदों ज' जानानै रौतानि राइन' रेस्टुरेन्टनि बिगोमा ज्योति कुमार गयारि बेजों आंजों जों ज' जानानै इक' टुरिजमखौ डेभेलप खालामदों आरो जोङो फैबाय थानाय समाव जों सानैजों फ्रेन्डलिनो जों सानैजों डिसिसन लादों जे माने बेखौ जोङो माने लार्ज स्केलाव बोरै मावनो हायो आरो टुरिजम पार्टखौ जोङो सानैजों मावदों आरो बेखौ जोङो माने बर'नि गेजेराव जोङो गुवारहै माबायदि मावनो हायो बे खोथाखौ जों स्ट्रंलि सानदों आरो बाखि अर्गेनिक पार्टखौ आङो इन्डिभिजुवेलि मावबोदों दिनैसिम माने बेंकनिफ्राय खुनु लन लायालासिनो बा खुनु माबा माने मदद मोनालासिनो जेबो लन गैयालाखैनो आं दिनै बेसिम पर्यायलागै मोनफैनानै दङ गावनि नाजानायजों आं बेखिनि दङ गावनि नाजानायजोंनो गासै आङो बाहेरावबो माखासे गावनो थांनानै माने डिसप्ले खालामहैदों आंनि प्रडाक्टखौ आङो अस्ट्रेलिया सिंगापुर माने हंकंफोराव बेफोराव आङो गोबां बाहेराव आङो डिसप्ले खालामहैदों स' जोंनि प्रडाक्टखौ जोङो वर्ल्ड वाइड खालामनांगौ आरो जोंनि प्रडाक्टआ खोब डिमान्ड दिनै आंनि प्रडाक्टखौ आङो माने 1000-1500निफ्राय आरम्भ खालामनानै आङो 10-15 हाजारसिमहालागै मार्केटिं जायो बाहेर कान्ट्रियाव
आंनि प्रडाक्टखौ दिनै केनाडानि सुपार मार्केटफोराव पस्टार होनानै माने आंनि गिदिर गिदिर पस्टार होनानै फाननायखौ नुयोब्ला आं गावनो माने खोब मोनसे गोजोननाय मोनो जे बर' रायजोनि मोनसे प्रडाक्टखौ माने बाहेराव जितु डिसप्ले खालामनानै फानबाय थादों बाहेरनि ट्रांक टी कम्पानि मिशावला टी कम्पानि इनपारसुएट टी कम्पानि लेभेल ग्राउन्ड ट्रेडिं माखासे बाहेरनि ग्लबेल माने गिदिर गिदिर कम्पानिफ्रा फैनानै जोंनि प्रडाक्टखौ लांफैयो स' जोङो हदाय कनसियास जानांगौ जे जोंनि प्रडाक्टखौ जोङो माबायदि अर्गेनिक खालामनो हायो आरो अर्गेनिक खालामनोब्ला माने सोरबाफोर जुदि गुवारै अर्गेनिक आबादनि सोमोन्दै मिथिनो आरो मावनो लुगैयोब्ला आं अराय सम जोंनि माबाजों दङ इयुन जेनेरेसनजों दङ बिसोर फैनानै सोलोंफैनो हागोन आं दिनैसिम माने मर देन दा 50,000 खेथियकखौ आङो ट्रेन आप खालामबोदों नागालेण्ड मणिपुर मिज'राम मेघालय सिक्किम भुटान इनक्लुडिं दा भुटान बांलादेशनिफ्रायबो रिसेन्टलि आंनाव फैदोंमोन भुटाननिफ्राय फैयो स' जोंनि इयुन जेनेरेसनफ्राबो फैनांगौ जे जोङो ज'है बोरै खामानि मावनो हायो दिनै प्रिथिबियानो मोजां खाद्यनि अभाब दिनै भारतआ इज गयिं टु बि दा हिउज पपुलेशन्स इन दा वर्ल्ड खम समनि गेजेराव जोंनि भारतआ बांसिन सुबुं अनजिमा जानो थांबाय थादों स' बेयाव जोङो माने भारतआवबो दिनै मोजां खाद्यनि अभाब स' भारतआव दिनैसिमबो 80% मोजां खाद्यनि अभाब स' बेखौ जोङो सुफुंनो थाखाय जोङो नाजानांगोन मावनांगोन स' जोंनि जायगायावल' नङा दिनै जोङो माने नेसनेलि ग्लबेलि गासैखौबो जोङो बेलेन्सआव लाबोनो थाखाय जों नाजानाय थानांगोन जोंनाव अब्लासो जोङो थांनानै थागोन आरो फैबाय थानाय समाव जोंनो दिनै सारा प्रिथिबियावनो मोजां बार मोजां दै माने मोजां खाद्यनि अभाब जाबोबाय थादों स' बेखौ जोङो सुफुंनो थाखाय सासेजों हाया बयबो ज' जानानै मावनांगोन आरो सासेया गुबुन सासेखौ फोरोंनांगोन फालो जानानै मावनांगोन अनलायनांगोन जों बयजोंबो अब्लासो जोङो साक्सेस जानो हागोन जे जोङो ओरैबायदि मोनसे अनुभब खालामो बाखि जोङो बिफांफोरखौ दानफायजोबनानै मोनसेल' फसलखौ जोङो फकास होबाय थायो स' बिदि आबाद जोङो मावनाङा जे गासै दंफां लाइफांखौ मोनफ्रोमबो बिफांखौनो अनार होनानै सनमान होनानै जों आबाद मावनांगौ स' बिफांफोरा फांसे बिफांजों बिसोर अनलायनानै थानो खोब गोरों जे जोंफोरबायदि नङा बिसोरो मोनफ्रोमबो बिफाङानो ज'है बिसोरो देरो ज'है थायो स' इक'लजिकेल सिस्टेमफोरा नेचारा खोब मोजां स' जोङो बेनो जे माने जेब्लानोखि जों ज' जानानै जों खामानि मावनो हाया जों मालाबाबो साक्सेस जानो हाया जोबोद मोजां बाथ्रा बिथाङा मख'दों इक' सिस्टेमनि बाथ्रा बिथाङा वर्ल्ड वाइडनि जि बाथ्रा माने गासैबो सुबुं माहारिनि थाखायनो सानदों गासैबो सुबुं माहारिनि मोजांनि थाखाय बिथाङा सानदों नंगौ जोङो माखासे माने क्राइसिस जों माने फेस जादों आरो जानो थांगासिनो दङ बे मोनसे हिउज क्राइसिस जागोन गासैबो माने सुबुं माहारिनि थाखायनो जेराव बिथाङा मख'दों माने मोजां दै लोंग्रा आरो माने जानाय लोंनायनि जि माने अभाब बेखौ सुफुंनो थाखाय जोङो मर एन्ड मर माने हार्ड लेबार खालामनांगोन आरो गासैबो सुबुं माहारिनि थाखायनो साननांगोन आरो बिथांखौ जों साबायखर होदों बिथांनि जा थिंकिं वर्ल्ड वाइडनि जा थिंकिं बेखौ माने जोबोद माने जोङो बाख्नायदों जोंनि गेजेरावबो बिथांबायदि सासे माने वर्ल्डनि थाखाय माने साननो गोरों मानसि जिथु दोङो बे समाव जों माने जोबोद साबायखर होदों दा बे समाव जोङो जिथु बर' हिसाबै माखासे समाव माखासे प्रब्लेमजों माखासे चेलेन्जजों फेस जानो गोनां जायो जेरैबायदि जोंनि जाफोर माने इयुथ जेनेरेसन बिथांमोना माखासेयानो आनइमप्लयमेन्ट जा थासारि बेजों मोगा मोगि जानो गोनां जादों दा बेखौ माने रिकभार खालामनायाव नोंथांनिफ्राय माबाफोर आइडिया बा थट्स दङ नामा Yes, great. So जोङो एक माबायाथ' बेनो नाम्बार 1 पॉइंट इज दैट वी हैव टू बी जोंनि जोंनि जा रिसोर्सफोर दङ जोङो बेखौ लानानै जों खामानि मावजेननांगोन आरो मानसिनि ब्रेनखौ जेब्लानाखि जों कनसेन्ट्रेट खालामना लाखिनो हाया अब्लानाखि जागे जोंनियाव नांलायनाय बारा जागोन बेखौ बे गाज्रि मोननाय मानाय आल्टिमेटलि इक'नमिकेलि जोङो दिनैसिमबो सार्भाइभ जानो हायाखै आरो इक'नमिकआ जोंनि लेभेलाव दायो खोब दासिमबो माने सोरनियावबा मर देन निड्स दोङो सोरनियावबा गैयियाव गैया जायनि कारनाव माने जोंनि मानसिफोरा माने बिभिन्न धरननि खोथा साननो गोनां बायध' जाबोबाय थादों आरो इक'नमिकखौ जोङो बेलेन्स खालामनो हायैनि कारनाव जोंनि मानसिफोरा बिदि जादों स' इक'नमिकखौ जोङो बेलेन्स खालामनोब्ला जोङो फिसा फिसा माइक्र' इन्डास्ट्रि फिसा फिसा इन्डास्ट्रिफोराव जों खारजोबनांगोन इन्डास्ट्रि खालामनानै जोङो जोंनि पेकेजिं मोनफ्रोमबो प्रडाक्टफोरखौ जोङो पेकेजिं खालामनाय फिसा फिसा इन्डास्ट्रि माबायाव प्रडाक्सन सिस्टेमाव थांनानै माखासे मानसिफोरखौ जोङो एमप्लय खालामजोबनांगोन जोंनि जायगायावनो हागोन जोंनि जायगायाव मोजां माइरंखौनो प्रसेसिं खालामनानै पेकेजिं खालामनाय मानाय जोङो मोनफ्रोमबो थावनि पेकेजिं जोङो मोनफ्रोमबो पेकेजिं इन्डास्ट्रिफोरखौ जोङो दिनै बर' रायजोआव जोङो इन्डास्ट्रिनि खम स' इन्डास्ट्रिखौ फिसा फिसा इन्डास्ट्रि होनोबा जों बहुत लार्ज स्केलाव सानो दिनै इन्डास्ट्रिखौ बहायनो थाखाय
जोंनो खोब हिउज फैसा नाङा होननानै सानो आङो जे इन्डास्ट्रि फिसा इन्डास्ट्रिखौ जोङो 5 लाखनिफ्रायनो आरम्भ खालामनो हायो 5 लाखनिफ्राय 10 लाखसिमावनो बिराद मोजां मोजां फिसा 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 फेक्ट्रि जायो दिनै बाहेरनिफ्राय जोङो कफिफोरखौ लाना फैनानै कफिखौ गुन्दै खालामग्रा मेसिना मात्र 4-5 लाखसल' लायो बेफोरबायदि फिसा फिसा कफि पेकेजिं खालामनो हागोन आरो बिदिनो माने माइरंनि पेकेजिं माइ मिलखौ जोङो अकल माइ सौनायावल' बाहायनाङा जों बेखौ पेकेट आजिखालि पेकेटखौ फल' खालामनांगौ आरो बहुत मानसिफ्रा मिथिया जे जोङो माबानिफ्राय पेकेजिंखौ सोरनियाव मोनगोन मा खामानिखौ सोरखौ लानानै मावगोन दायो इन्डिया गभर्नमेन्टआ रिसेन्टलि लन्च खालामदों इन्डिया मार्क होनना बुंनाय मोनसे एप्स दङ इन्डिया मार्क एप्सआवनो माखासे डकुमेन्टेसन बनायनाय माखासे पेकेजिं आइटेम्स माखासे मेसिनारि आइटेम्सफोरखौ जोङो इन्डिया मार्कनि थ्रुयैनो जोङो बायजोबनो हायो आरो इन्डिया मार्कआव बायोबा इफिसियेन्ट जायो इन्डिया मार्कआव बेनो जे माने मोनफ्रोमबो मेसिनारिखौ जे चयस खालामनानै रायलायनानै बायनो हायो आरो बियो गभर्नमेन्टनि मोनसे लन्च खालामनाय एप बे एप्सनिफ्राय जों माखासे स्कपखौ लानो माखासे हायो डकुमेन्ट्स सार्टिफिकेसननिफ्राय आरम्भ खालामनानै दा मोनसे प्रडाक्टखौ लन्च खालामनोबा सार्टिफिकेसनसनि सिस्टेम दङ आरो जोंनि आबादारिफ्रा बै सिस्टेमखौ फल' खालामनांगौ रेजिस्ट्रेसननि बिनिफ्राय हेल्प लानो हायो दा जों सोरनियाव सोंगोन सोरखौ लानानै खामानि मावगोन मोनसे सोंलु फैयो स' बेयाव जेबो माबा गोसो माने गोनो गोथो जानो गोनां प्रयजन गैया इन्डिया मार्क इज अलवेज रेडि टु हेल्प दा आवार फार्मार आरो गासै आबादारि खेथियक इन्डास्ट्रियेलाइजफोरखौ डकुमेन्टेसनावबो मदद खालामनो थाखाय इन्डिया मार्कनि थ्रु फल' खालामनांगौ आरो खोब साक्सेसफुल बेयो गभर्नमेन्टनिनो मोनसे माबा स' जोङो जोंनि मानसिफोरखौ जेब्लानोखि जों एंगेज खालामनो हाया एमप्लय खालामनो हाया अब्लानोखि जोंनो बेले बेजे बारा जागोन आरो बेखौ खालामनोब्ला जोङो स्टेप वाइसआव खामानि मावनांगोन जे जोंनि माखासे माने टिम वर्कआव जोङो लाना थांनांगोन स' जायनि कारनाव जोङो नेक्स्टआव जोङो मोनसे आं सानबाय थादों जे जोङो माने माबायदिहै बर' रायजोनि आबादारिफोरा बोरैहै ज' जानो हायो ज' जाना खामानि मावनो हायो जे फार्मार भइस बेफोरबायदि माने अर्गेनिक फार्मार भइस जोङो बेफोरबायदि ग्रुप हान्जाजों लोगोसे ज' जानानै जों खामानि मावनांगोन जेब्लानोखि जोङो ज' जागोन जोङो सासेया सासेनि आबाद मावनायनि माखासे आदब टेकनिकफोरखौ जों सोलोंनो हागोन आरो बे गियानखौ रानलायनायनि बेबस्था गैयैनि कारनावनो जोङो दिनैसिम माने साक्सेस जानो हायाखै हदाय सासेया माखासेखौ मिथियो माखासेखौ मिथिया सेम लाइक द्याट स' जोङो गियानखौ हदाय रानलायनांगौ जिहेथु जोंनियाव मोजां ट्रेनिं सेन्टार गैया जेराव जों ट्रेन आप जानो हायो बे समाव जुदि आङो सोङोबा व्हाट एबाउट द फिउचार प्लानिं अफ टेनजिं बड'सा आंनि माबायाथ' बेनो थांखिया जे मानसिया फैबाय थानाय समाव ह्युमेन बिं इज गोइं टु बि साफार ए सिभियार सिचुवेशन्स नट अनलि दि मोनसे एंगेलनिफ्राय नङा फैबाय थानाय समाव मानसि जाथिया गोदोर मोनसे समस्यायाव खारलांबाय थादों स' बेखौ आङो बिनि माबाखौ माने माबायदि मिनिमाइज खालामलांनो हायो माबायदि लाबोफिननो हायो बेखौ लानानै आं खामानि मावगोन आरो आं बेखौ जायनि कारनाव आङो माने अन फरेस्ट क्रिएट खालामनायजों लोगोसे नेचारजों थानानै खामानि मावगोन आरो माने अर्गेनिक जिबारि आबादखौनो लाना खामानि मावगोन आरो बे मोजां खायद'फोरखौ फिसा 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 सुपार मार्केटनिफ्राय आरम्भ खालामनानै लार्ज स्केलसिम मावगोन जोङो क्लाइमेट चेन्जआव नोंथाङा बिहोमा होनो नागिरो आरो औ बेखौ जोङो बेयाव जोङो माने बेनो जे जोङो बोथोर सोलायनाय जिथु जाबोबाय दायो सम बायदि अखा हाला सम बायदि बोथोरा सोलायला स' जोङो आबाद फसलखौ जोङो खोब सहसाव जों मोनला माइ गायबा गोदो जेरै 20 मन 30 मन जायोमोन दिनै 10 मनाव फैबाय 8 मनाव फैबाय दिनै जायनि कारनाव सासे खेथियकआ भारतनि खेथियकफोरखौनो नुयो माखासे माबाफोराव जे आत्महत्या खालामलायनो बाध्य जायो खिन्थु भारतनि क्लाइमेटआ ओरैबायदि मोजांमोन जे पृथिबियाव मोननायखिनि खायद'खौ जों भारतावनो मोनजोबो कफि साहा स्ट्रबेरि गेहूं चावल सब गासै बुस्थुफ्रानो जोंनाव जाजोबो खिन्थु भारतआ दिनै ओरैबायदि मोनसे देश जानो थांदों जे जेराव भारतनि खेथियकफोरा सुसाइड जानायालागै बाध्य जाबोबाय थादों स' जोंनियावबो ओरैबायदि जे गोदो बिमा बिफा गायोबा बा आबौ आबै गायोबा 30 मन 40 मन माइ जायोमोन एखे हायावनो दिनै फिसाला फिसा फिसौ गायोबा 10 मन 8 मन जायो जायनि कारनाव सारभाइभ जानो खोब चेलेन्जिं माइ आबादजों सोलिला स' बिदियाव खोब गोदोर मोनसे समस्या जाबाय थादों खिन्थु जोङो बे सिस्टेमखौनो जोङो माखासे खेथियकफोरखौ ट्रेन आप खालामनानै जोङो बिसोरखौ मोजां थासारियाव लाबोनायनि बेबस्था लाबाय थादों आरो जेमानखिनि हायो जोङो फ्रि अफ कस्टआवनो फोरोंबोबाय थादों आङो आंनि फारसे जेमानखिनि हायो
आरो माखासे कनसेप्टखौ आङो क्लियार खालामना होयो दिनैसिम प्रिथिबियाव रावबो साइन्टिस्ट गैया जे थैनाय हा बाला हा अन्थाइ हाखौ मोजां खालामफिननो थाखाय खुनु केमिकेल फार्टिलाइज गैया दिनै जेमान थैनाय हा बाला हा बा अन्थाइ हा जाथों बेयाव नोङो गोबोर गोरान बिलाइ गोथां बिलाइ माखासे सेवनाय बुस्थुफोरखौ फेसेवनानै जोङो हायाव गारबाय थायोबा बे हाया लासै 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 मोजां हायाव कनभार्ट जालाङो आरो बेखौ कनभार्ट खालामनो थाखाय व्हाइट बेक्टेरिया ग्रीन बेक्टेरिया रेड बेक्टेरिया येल्ल' बेक्टेरिया बेखौ हमनानै हगारना होनांगौ मोजां साहि मोजां एम्फौखौ बेफोरनि फिसा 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 फर्मुला दङ बेफोर फर्मुलाखौ जोङो शेयार खालामबोबाय थादों स' जोङो माने आंनि फिउचार प्लाना बेनो जे माने आङो भबिष्यताव मानसिया थांना थानोबा मोजां खायद नांगौ मोजां दै नांगौ मोजां बार नांगौ स' जिब जुनार बयबो माने एम्फौ एनला गासैबो सान्थि थानांगौ आरो अब्लासो जोङो मानसि जानानै मा जानो जेनेबा जोङो दंफां लाइफांफोरखौ दानजोबनानै जोङो गासै मानसिल' थानानै मा जानो स' ओरैबायदि जानांगौ जे माने दंफां लाइफां जिब जुनार दाउसिन दाउला गासिबो सान्थियाव जाहाथे थायो बयबो थायो स' we have to respect the nature then the nature will respect us जोङो मिथिंगाखौ अनोब्लासो जोंखौ मिथिंगाया अनफिनगोन स' जोङो मिथिंगाखौ अननांगौ फांसे बिफां बेयाव दानोबा within a minute अक्सिजेना पृथिबिनिफ्राय जोबो within a minute so one man one planet is the same value सासे मानसि मोनसे पृथिबि बा मासे मोसौ गाय सेम भेलु दोङो सासे मानसिया जुदि दंफां फांसेखौ बेयाव दानोबा उइदिन ए मिनिट अक्सिजेनानो पृथिबियाव जोबो जेरै मोनसे फुख्रियाव मासे नाया खारग्लुंबानो जेरै फुख्रिया खुया जाजोबो स' जोङो साफ्रोमबो मानसिनो जोङो मेसेज होनो हानांगोन जे जोङो दंफां दाननायखौ बन्द खालामनांगोन दंफां गायनांगोन जुदि दंफां फांसे दानोब्ला बिनि सोलायै जोङो फांबा दंफां गायनो सोलोंनांगोन दंफां जुदि दानोब्ला थ' बेफोरबायदि कनसेप्टआव जों खामानि मावनांगोन अब्लासो जों साक्सेस जागोन आरो नङाबा जों फैबाय थानाय समाव मानसि जाथिया गोदोर मोनसे समस्यायाव गोग्लैगोन होननानै आं अनुभब खालामो जिथु दिनै नांनायनिख्रुइ बांसिन माने सान्दुंनि तापमान नांनायनिख्रुइ बांसिन बार नांनायनिख्रुइ बांसिन अखा समाव जि समाव अखा नांगौ बे समाव हाल्ला दिनै नाङि समाव अखा गोग्लैयो स' बोथोरानो जोंखौ सापर्ट खालामलाबा जोङो माबायदि सारभाइभ जानो स' बेनि थाखाय जोङो ज' जानानै जोङो मिथिंगानि सायावबो साननांगोन माखासे जिब जुनार एम्फौ एनला गासैखौबो जोंनो नांगोन स' बेखौ मावनोबा हारसिं मालाबाबो हाया जों गासै आबादारि आरो गासै खेथियगा ज' जाना मावबासो जों साक्सेस जागोन खौसेयै मावबासो जोबोद मोजां बाथ्रा बे समाव जोंनि मुंदांखा बुहुमनि गेजेराव सासे मुंदांखा जिब आबादारि बिथांजों गोलाव सम जों गोनांथार बाथ्राफोरखौ सावरायबाय बिथांखौ जोङो माखासे सोंथि सोंदों आरो बिथाङा बिनि जाफिननाय जोबोद रोखा रोखायै होलांबाय माखासे कनसेप्टफोरा जोंहा दिनै क्लियार जाबाय दा बे समाव बिथाङा वर्ल्ड वाइडनि बाथ्रा जिथु माने बुंदों जोबोरैनो इम्परटेन्ट बाथ्रा बे गासैबो बाथ्राखौ रायजो राजा बिथांमोना मोजाङै साननानै गोसोआव जुनानै बे गासैबो माने जि बाथ्रा बिथाङा बुंलांबाय बेखिनि बाथ्रानि सायाव सानफिननानै जाहाथे मोनसे खामानि मावनाय मोनसे मसनाव फैयो जोङो खावलायगोन SM निउसनि नायगिरि बिथांमोननिसिम जोङो दिनै सासे मुंदांखा आबादगिरि बिथांखौ लाबोदोंमोन बिथांजों जोङो गोलाव सम सावरायदों दा बिथांखौ जोङो इयुन समफोराव जोबोद गोसो गुदुङै लोगो मोनबावगोन बेखौ जों आसा खालामदों बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिबावनांगौ जोंहा निस्सय थाबावबाय दा बेनिखायनो बिथांखौ जोङो फिन खेबसेबाव इयुन समाव लोगो मोननायनि जि आसा बेखौ जों खालामदों दा बे समाव बिथांनिफ्राय जोबथारनायाव जोङो जिहेतु बिथाङा सासे बर' फिसा सासे बर'नि थै गोनां सासे बर' सुबुं दा बे हिसाबै बिथांनिफ्राय जोङो बर' समाजनि जानानै माबा मोनसे मोजां मेसेज बे समाव जों नागिरदों येस स' फैबाय थानाय आङो जिहेथु फैबाय थानाय 2020नि गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय आरो जाहाथे फैबाय थानाय 2020निफ्राय मोजां स्टेप लानानै जों खामानि मावनांगौ समखौ ओरैनो बेखार खालामनाङा बे समाव जोङो हमनानै ला जि जायगायाव थांगोन जायनि फल'वार जागोन फल'वार जाखांनायनि उनाव जायखौ जाय फल' खालामबाय थादों बे फल' खालामनायाव गावआ फिथाइ थायगोन थाया बेखौ मोजां क्लियार खालामनानै लानांगौ कनसेप्टखौ आरो बेनि उनाव जोङो डिसिसन लानानै खामानि मावनो हानांगोन आरो जोङो गाव डिसिसन लानो हायाबा जोंखौ सोरबाया मालाबाबो गावनि जिबनखौ बानायनानै होआ स' गाव डिसिसन लानानै 2020आव माने गोजोन हामलायनायजों लोगोसे आङो 2020निफ्राय गोदान थट्स गोदान थिंकिं लानानै जोङो खामानि मावलांनांगोन आरो मोजां दिन मोजां सम बयनिबो थाखाय फैदों
थासारि गोदान खामानि मावनो हानाय बयनिबो माने खाथियाव गोजोन हामग्लायनाय आङो बावहरनाय थाबाय बेजोंनो आङो एसएम निउसखौबो बरायबाय आरो धन्यबाद जे नोंथांमोना फैनानै बेयाव आंजों परिबेक खालामफैनायनि थाखाय आरो आंखौ माने अनार होनानै नोंथांमोना आंनि माने गियानखौ माखासे शेयार खालामनो थाखाय सुबिदा होनायनि थाखाय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय थेंक इउ भेरि माच नोंथांनिसिमबो जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंथांनि जा गोनांथार सम जोंनो होनायनि थाखाय आरो जोंनि जा एसएम निउसनि नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिम मोजां माखासे बाथ्रा बुंनायनि थाखाय दिनै माखासे मिथियै बाथ्राखौ नोंथांनिफ्राय जोङो मिथिनो मोनबाय दा नोंथांनिबो गोजोन जिउ गोजोन हास्थायनानै फैबाय थानाय समाव जाहाथे मुंदांखानिख्रुइ मुंदांखा जानो हायो बयनिबो जानानै खामानि मावनो हायो सुबुं माहारिनि जानानै खामानि मावनो हायो बे मोजां आसाखौ लाखिनानै नोंथांनिफ्राय दिनै समाव जोङो बे समाव बिदाय लाबाय गोजोन्थों थेंक इउ